अराव गोदै गोथाव मोदोमफ्रु मिलौहाब मुवा बेसाद होनानै आहुति होनाय खान्थिया शास्त्र बिजाबाव लिरनाय बे गोदै गोथाव मिलौनाय मोदोमनाय होम होनाय खान्थिया बे वेदान्त उपनिषद बिथायावनो दंखायो। बेखौ जों मिथिसै समनिफ्रायनो बेखौ मावबोदों आरो दाबो मावगासिनो दङ। दा बे मावनायनि गुबै थांखियानो जाहैबाय बेखौ गोग्गो गोथार खालामनानै गोथार अखा हाहोनो अखानिफ्राय मोजां जोमै जानानै जोङो सोमजिनो बिनि थाखाय भग'खौ जोङो होनाय जायो। बेवहाय जोङो गोदै गोथाव मिलौनाय जोङो गोथार जानानै जोङो मोजां सुबुद्धि सुगियान बिसार गियान सोमजिनानै जोङो मुलुगनि आरो गावनि मोजां हाबा मावनो बिबेचनानि गेजेरजों जोङो परम बुस्थु गुदि मुवाखौ जोङो मोनदांनो हायो। बिनि थाखायनो जोङो गोदै गोथाव मिलौनाय मोदोमनाय होनांगौ आरो गुबुनखौबो होहोनांगौ होननानै गियानि आरो बेद बेदान्त बिथाफ्रा फोरमायनाय दङ। दा बिनिखायनो गोदोनि दिनाव राजा महाराजाफ्रा बेखौ मावबोनानै सुखु गोजोन रायजो जाबोदोंमोन आरो सुखु गोजोन देश सालायदोंमोन। जयग'खौ जोङो बयबो मुलुगावनो मा हिन्दु मा मुसलमान मा ख्रिस्टियान बेखौ मावनांगौ होननानै गियान आरो दा जोङो मावोब्ला मुलुग गोजोन आरो बिश्व शान्ति बेनि मुङै जोङो होनाय जायो। रावबो बेखौ सोरबा बेक्तिगत हिसाबै बेनि फिथाइखौ मोना, मुलुगानो बेखौ मोननाय जायो आरो जोङो उन्दै गथ'फोरखौ 7-8 बोसोरावनो जोङो दिक्षित खालामनानै गुरुनि खाथियाव लांनानै जग्यनि खामानिखौ मावहोनांगौ। दा बिमा बिफाफोरखौ मा खावलायगोन आफा? दा बा एबा 10 बोसोराव जोंनि गथ' गथायफोरखौ बिमा बिफाफ्रा जाहाथे बिसोरनि आखल आखु चरित्र देहानि आरो गोसोनि सावस्रिजों लोगोसे गोसोनि मोनदांथिनाया उन्दैनिफ्राय जोङो गियान बुथुमनानै इयुनाव जोङो न'खर संसार दानायाव जाहाथे जोंनि न'खर संसार सोलिनायफ्रा मोजाङै रेबें रेबें सुखु गोजोन संसार जालांनो हायो। आयदाथिक गियान बुथुमनानै आरो न'खरावबो धोरोमनि थासारि धोरोमनि आबहावा सोमजिनो हायो। बिनि थाखायनो जोङो उन्दैनिफ्रायनो जोंनि बिमा बिफाफ्रा गथ' गथायफोरखौ मोजाङै सतशिक्षा होनानै जोङो गावबा गावनि न'खराव सुख शान्ति मुक्ति गियान लानाया गोनां होननानै आं बेखौनो फोरमायो। जग्यनि गेजेरजों अन्तःकरणआ शुद्धि जायो। बेनि सायाव मा फोरमायगोन? शास्त्र बिजाबाव लिरनाय दङ। अग्नि ब्रह्मनि खुगायाव गोदै गोथाव मिलौनाय मोदोमनाय होयोब्ला नोंनि न'खरनि पापफ्रा खारो आरो जोंनि गोसो गोरबोआ गोग्गो गोथार जानानै मुलुगनि आरो जिबिफोरनि मोजां हाबा मावनो हायो होननानै बेद बेदान्त उपनिषद बिथाफ्राव बेखौ रोखा रोखा बुंनाय दङ। मानोना गोदै गोथाव मिलौनाय मोदोमनायनि दारै जोंनि गोसो गोरबोआ गोग्गो जानानै बिबेक सोमजियो, अन्तःकरण शुद्ध जायो होननानै परमहंस आफाया गावनि शास्त्र बुंलांजोबनाय दङ। बेनिखायनो जोङो बे धर्मखौ मावनांगौ होननानै बयबो मुलुगनि सुबुंफ्रा मावनो आवगायबोनांगौ।